मा बाजै आरो मा मोनफैलायखो नोंहाबो दासोलाय फिसाय फैलाय बिसि फैलाय सैमा आथिं बायदि बेरायबाय थागोन सान्दुं मालाया एसि सिङाव हाबनानै थाबा मालाया बिफां सिङाव हाबनानै थाबा बिस्रा बेरायबाय थागोन सैमा आथिं बायदि माबा आगै दहाय नोंदाया फैसा बिफैथ'दोंमोन होनलाय स्कुलाव हरनो होननानै दा बेखौनो आंखौ थिनहरदों आंनोबासो हरो होननानै खिथाहैदों ओंखायनो दा फैदोंमोन आं बेखौसो आगै बहा फैसा नुबाय थायो नोंसोरलाय बिफां दं उनाव बिफां फिरिबानो मोननाय बे आथिं आखाइखौ मानो हरदों नोंसोरलाय मावनानै जानो नङाबा जोंबो मावनानै जादोंना जेबो रोङै बायदि ए होनबालाय जासियाखैमोन दे होनबालाय गैयाबालाय माथो खालामनो बयहाबो संसार जानाय थाखा फैसाखौ बयनोबो नांगौ आं मिन्थिखागौ आजिखालि गोनां गिदिरफोरनावहाय बिथ'बाबो थाइसेबो फैसा मोनथ'वा होननानै गैयैफ्रासो जानो गैयाब्लाबो हरथ'बायो दे बिदिब्ला आं थांसै गैयै मानसिफोरबाथाय बेबायदिनो सोफै आरो नोंबो मिथिनानै लाखा उदैया सौफुर जागोन आंजों फैसा बिलायोबा मा होननानै थगायहरा नों आंखौ नोंनि फंबाय मोजांनि न'आव फिफा थैनायखौ मोनथों आं दिनैनिफ्राय नोंनि फंबाय नोंनि बेवाइ न'आव थैनोबो थांला जिउ जोबबाबो बेबायदि जायो नामा मानसिनि आखला दिनै मोनथिजोब्बाय आं नोंसिनि जाथि खुरमानि आखलफोरखौ माहाजोनबा बेबायदिसो जायो नामा मानसिफोरनि आखला आं गोदोनिफ्रायनो आघात मोनबोदों बेवाइखौ मोननाय लोगो लोगो आं दहाय थांनायावबो बेवाइया आंखौ जा गाज्रि हरबाय बेखौथ' नों फोथायनाय नङामोन ओंखायनो आं नोंखौ थगायनानै सोंहरदों दिनै बुजिबायना बेवाइनि आखल आखुफोरखौ बिसोरखौ आं गोदो माबायदि फोरोंबोदोंमोन फोलावबोदोंमोन दिनै बिसोरो आंखौ सनमान होआ दे जेबो नङा दे बिदा फंबाया आंखौ सहाय होनायमोनब्ला आंनि न'खरा बेबादि जानाय नङामोन गोसो मोजां मानसि गैयाहाय बिसिनि न'खराव